आरो बोरै जानाय जाथाया? थांनाय हरावहाय बे जाथाया जादों। जेब्ला आं फुङावहाय कलेजाव फैबायमोन, फैनाय लोगो लोगो जेब्ला आं कलेजखौ नायबा जोंहा अफिसनि दरजाया मोननैबो साबिखौ देखावनायमोन, हास'नानै दोननाय। आरो बिनिफ्राय जेब्ला आं सिङाव हाबनानै नायोबा जोंनि मोननैबो अफिसनिफ्राय जे डेस्कटप मोनसे आरो लेपटप आरो बिनिफ्राय प्रिन्टार आरो बिनिफ्राय इउपिएस आरो लोगोसे सेकेन्ड इयारनि एडमिट कार्ड होबाय थानाय जे डकुमेन्टस इस्यु रेजिस्टार बेखिनिखौ लानानै थांदों। आरो लोगोसेयैनो क्लास होबाय थानाय गंसे कम्पिउटारखौ बाहेरायाव लांनानै बिनि हार्ड डिस्कखौ बिसोरो लानानै थांदों मोनायाव फैनानै। दायो बेफोरनि थाखाय नोंथाङा मा राहा लादों? दा बे हिसाबै जोङो पुलिसनो इनफरमेसनखौ होनाय जाबाय। दा जोङो दसे उनावहाय जोङो थांनानै एफआइआरखौ होनाय जासिगोन। माबाफोर सन्देह खालामथावना? सन्देह हिसाबै जोंनाव दा बिदि सन्देह जेबो जों दा बुंनो हाया, जिहेथु जों कलेज जाबाय जेथिया। दा सिखाव ना बियो सोरबा गाज्रि मानसिनि नोजोर जों बेखौ बुंनो हाया। मानोना बेयावहाय इसिबां कम्पिउटारबो दङमोन, माखासे कम्पिउटारखौ लाङालासिनो आरो जे गंसे कम्पिउटार अफिसाव सोलिबाय थानाय बिनि हार्ड डिस्कखौल' थख'यै बख'ना लांदों आरो लेपटप बेखौ लांदों। जि बुस्थुखौ जोङो इम्परटेन्टलि अफिसाव इउज खालामबाय थादोंमोन बेखिनिखौ बासिनानै लांनायाव जोङो मोनसे सानदों जे सासे सोरबा गोरों मानसिया जोंनि बेखिनिखौ बख'नानै लांदों आरो लानानै थांनाय जादों। दा बेवहाय माबाफोर प्रुफ हिसाबै माबाफोर प्रुफ हिसाबैथ' जोङो दायो बेबायदि माने बे साइकेल नारनानै फैदों, साइकेल नारनाय बिनि लिगा दङ, लोगोसे बिनि जुटानि आगान आरो बिनि जि थांलाय फैलाय खनसेल' खालामाखै, बे बहुद बार थांलाय फैलाय बेयो बिदि बे रुमनिफ्राय बे रुम, बे रुमनिफ्राय बे रुम बेयो हाबस्लायबाय थानाय जों नुनो मोन्दों बिनि आगानखौहाय। कम्पिउटारनि अनगायै बे ड्रयार बायदिसिनाखौ नायदोंमोन, खिन्थु सिङाव थानाय गद्रेज आलमारिफोरखौ बियो जेबो खालामाखै। खिन्थु टेबोल सिंनि ड्रयारफोरखौ नायदों आरो बेयाव जेबो बेबायदि गैयामोन। दायो पुलिस बिफाननिफ्राय बेयाव नुजाथि फैनानै बिथांमोना मा? पुलिस बिफाना दायो सिगांग्रो एफआइआरखौ होग्रोनो थिनलांदों। दा बिथांमोननि बिथोन बायदियैनो जोङो एफआइआरखौ दिनै हैनाय जागोन।